belai ke kaham nung kok sembani onek kaham kok sengkai jini Subrai Raja ne amal ba 184 জন রাজা ne amal হইতে চিনি সিঁড়ি সিঁড়ি যেটা নিয়ম जों बाहायके चलि जों आगिन दिनो हानि तोगरै सिरबालनि तोगरै जों जतन वानि मानिबे जों चलि अबनो दिनो रखम जाखा आगि माइ संगो जों वासंगो संगो मुइ संगो वासंगो पेनलि सावो जों आगि पुरा चिनि वारुंनि मानिबे जों जत किछु चिनि बंश जाति जों चलि त्रिपुरा राज्य आपुर चिनि त्रिपुरा राज्य कुनु माने करै दे कराय गला जों कुनु करै एकमात्र वानि उपरसो जों निर्मल ताबुबो उसुब बसर 184 राजानि परे ताबुबो चिनि बर जे जनजाति दंलायर जों वाबायदि थांदों बाजार फायके नायदि चिनि वानि मुया बसक नखर जों वानि मुया फालिसाव जों सलिबो वानि माने जों सलिबो अरे जे गारिं थांदों माने अ गारिं नायनायदि आगिन दिनो जों अ गारिं मुतिसे चिनि दालान न कोठा न कुनु करे आपुरो एकमात्र गारिं बायसे सुब्रे राजानि आमालो जों रासिंहासन खालायमानिबो वानि सिंहासन सानावै जों रासिंहासन खालायो ताबुक सुजरा चिनि बंश चिनि जाति चिनि हदा जत किछु चिनि बुकुं बारा दफा जत जों वाबासे चलो अबनो चिनि संस्कृति जों अरथा कुनु लायजाबो चिनि पुषन तुयै चिनि हदानि बाबा गरियानो तुयै चिनि मुकुमु चिनि नायमु जों जे आगि चलिमु अबरंनो जतनो तिनि अरमो कालचारेल हिसाबै जों फनुजागो जों फनुगै दङ जों नुखा आव जों आगि हाइकिं चलिबो जों ताबुक हाइकिं चलि दङ जों वा सारा चलिमेया गारिं सारा चलिमेया जों नक बेरा सारा जों चलिमेया चिनि नुखुं ताबुकनि तीन नित्य नतुन सबाय माने अनेक कुटुं কিন্তু আগিনি চিনি মতে গারিং সন্নক চিনি সাইজনে পক্ষে গাহাম সাতুং বসনক বিसिन কুঙ্গিয়া जों आगि খুব गाहाम गाइस दङ ताबुक से नित्य नतुन दालान नक उठा नक जातरि जाथानि फायो अब কিন্তু চিনি সাইজने पक्षे একদিকে ক্ষতিছে চিনি বেরা নক কিন্তু সাইজने पक्षे খুব गाहाम आगिन बरर बेरा नकनो बिसि दांगो गारिं सानामि दांगो जों ताबुक हु खायजाखै गारिं खायो चिनि माने कालचारेल सारा भारतवर्ष या सारा वर्ल्ड तो कुनु जागा चिनि कालचारेल खाय करै एबो चिनि मुक्सा खाय करै चिनि चामु खायगो करै जों त्रिपुरा बरक चिनि चामु चामाबो जों मुइ बरक जों तंमाबो नक बरक तांमाबो दा बरक चिनि चुमाबो रित्राक बरक कानमाबो चिनि दुति बरक जों चुमानिबो कामचिलि बरक जों जतो बरक दफा चिनि दफा जतने चिनि यागनि कालचारेल बायदि जों चलिबो चिनि सांस्कृतिक अबनो चिनि चिनि जमाते हदा बाबा गरियानो तुय जे चिनि मुकुमनो याग रम नारखा आबनि बागा आं चिनि हदा चिनि त्रिपुरा हानि चिनि बुकुं बारा दखना आं बेले बेले खिनो सान्तिकारि आश्रम तरफते हामबाय मा जानो अ जे कालचारेल जों दासो जरा रमि दंमानि बागै आं जतनो हामबाय जानो संसार जतनो हामबाय